खुलुमबाय हेलो एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु द चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै फरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं स' 1 तारिख 2026 जानुवारि मासनि 1 तारिख दा बे 1 तारिखआव नोंथांमोन बयनिसिमबो बोसोर गोदाननि गाहाम हामलायनाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां थाना थागोन सिगांनि बोसोरफोरनिफ्राय देग्लाय बोसोराव रासिन उन्नति जानो हागोन बेखौनो आङो इसोरनाव आरज गाबबाय मोनसे खोथाया गोसो होनो गोनां बाथ्रा जोङो जेब्ला जोंनि मोन्थाइनिफ्राय जोङो गोजान जानो गोनां जायो अब्ला जोङो बेखौ मोननायनि थाखाय आन्दलन खालामनो गोनां जायो नाथाय मोननायनि आन्दलन खालामनो गोनांनि सिगां जों बेखौ जुदि प्रटेक्शन होनानै दोननो हायोब्ला जोंनि मोन्थाइफोरखौ सुजुग सुबिदाफोरखौ जोङो जुगे जुगे बेबहार खालामबाय थानो हागोन যেতিয়া আমি আমার রাইটস এন্ড প্রিভিলেজেস যিবিলাক আছে এই রাইটস এন্ড প্রিভিলেজেস বিলাকৰ পৰা যদি আমি বঞ্চিত হ'বলৈ বাধ্য হই তেতিয়া আমি আন্দোলন এই যেটো লেপস হৈ থকা সুবিধাবিলাকক পোৱাৰ কাৰণে আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হয় কিন্তু মই কি ভাবিছো এইবিলাক আন্দোলন কৰাৰ আগত যেটো আমাৰ প্ৰাপ্য অধিকাৰ ৰাইটস এণ্ড প্ৰিভিলেজেস আছে এই ৰাইটস এণ্ড প্ৰিভিলেজেস বিলাকক আমি প্ৰটেকশ্যন দি নিৰাপত্তা দি ৰাখাটো উচিত বুলি মই ভাবো যদি আমি তেনেকুৱা ধৰণৰ সিস্টেম বিলাকক আমি একসেপ্ট কৰে তথা মানি লই তেতিয়াহ'লে আমি যুগেৰ কাৰণে আমি এই সুবিধাবিলাকৰ লৈ আমি এনজয় কৰিব পাৰিব এটো সিধা কথা दा बेखायनो जोङो जायफोर जोंनि गेजेराव मोन्थाइ दं बेखौ जों खोमानानै लानांगौ गैया बबेबा नङा बबेबानि गेजेरजों जायखि संगठन राजनीतिक दोलोआनो जाया मानो जों जोंनि अधिकारखौ जों लाबाय थानांगोन जों जोंनि सुबिदाफोरखौ लानांगोन गोजौनि दैदेनगिरिफोरजोंबो जोङो लोगो जानानै बिख्ल'नानै लाबोनानै जोङो रायजो राजाफोरनो होनो हानांगोन जोङो गावनिखौथ' गाव होबायानो बिटिसिनिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा होबायानो आरोबाव सेन्ट्रेलनि स्टेटनि लिडारफोरनिफ्राय लाबोनानै एमएलए फाथायहरनानै लाबोनानै केबिनेट मिनिस्टार मोनहोनानै माखासे आरोबाव मोर एन्ड मोर स्ट्रेंथेन खालामनो थाखाय बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ रांखान्थियारि समाजारि हारिमुवारि अर्थनैतिक बेबस्थाखौ स्ट्रं खालामनो थाखाय आरो जाहाथे नाजाबावो हाग्रामा महिलारि सारा गावनि टेनुराव गावनि खुंथायाव बेखौ रायजो राजाफ्रा लुबैदों बुंसोलायदों बयबो जाहाथे आरोबाव आरो मावलांबाय थायोब्ला आरोबाव बिथाङानो रायजो खुंलांबाय थानो हागोन बे रोखोम रायजो राजाफ्रा हप्स खालामदों नाथाय गेजेर ससेयाव जानला मोनला मावसन मावब्र बेफोरखौ गावनि कर्मीफोरखौ बिथाङा थाल लानांगोन हाग्रामा महिलारि सारा बा हाग्रामा महिलारि सारानि कर्मी बिथांमोना थाल लानांगोन बेखौ रायजो राजाफ्रा ग्राउन्ड लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव रायज्लायनायखौ जों खोनानो मोनदों दा बेखायनो मावनायाथ' मावबायानो नाथाय बियो रायजो राजाफोरनिसिम थार ओंथियाव रियेलिटियाव फैना फैयाखै बेखौबो बिथाङा जास्टिफाइड बानायनो थाखाय इनभेस्टिगेट बानायनो थाखाय मानसि फाथायनांगोन कर्मी फाथायनांगोन बेखौ बुंदों आरो दा बेखौ आङो मिडियानि गेजेरजों दिनै लाबोबाय बेखौ एक्सप्रेस खालामबाय যিবিলাক হাগ্রামা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত বিটিসি সরকাৰৰ পৰা সুযোগ সুবিধাবিলাক তেখেতে দি আছে এইটোতো আমি ভাবো এইটো আমাৰ প্ৰাপ্য অধিকাৰ আৰু ইয়াৰ বাদেও যদি আসাম গভৰ্ণমেণ্টত মিনিষ্টাৰবিলাকৰ লগত সম্পৰ্ক ৰাখি চেন্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টত মিনিষ্টাৰবিলাকৰ লগত সম্পৰ্ক ৰাখি আৰু বিটিসি কোন মোৰ পাৱাৰফুল মোৰ ষ্ট্ৰেংথেন আৰু কৰিব পাৰে যাতে ইয়াত বসবাস কৰা ৰাইজসকলে আগৰ পৰা এতিয়া ডাবলকে যদি উন্নতি হ'ব পাৰে এইটো ৰাইজসকলে বিচাৰিছে আৰু ৰাইজসকলে বিচাৰিছে যে তেখেতসকলৰ অৰ্থনৈতিক ব্যৱস্থা আৰু ষ্ট্ৰং মোৰ ষ্ট্ৰং হৈ এইটো তেখেতসকলে বিচাৰিছে আৰু এইটোৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া
হাই লেভেলত পুরা লো লেভেললৈকে হাই কামানত পুরা গ্রাসরুট লেভেললৈকে ইনভেস্টিগেট করার কারণে মানুহ পঠাব লাগে, নিজৰ মানুহটো জাষ্টিফাইড কৰাৰ কাৰণে মানুহ পঠাব লাগে, এইটো ৰাইজসকলে বিচাৰিছে। কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া যিটো সুযোগ সুবিধাবিলাকক দিছে, এইটো ৰিয়েল বাস্তৱতাৰ ৰিয়েলিটিৰ ৰাইজসকলে পাইছে না নাই, তেখেতসকলে গ্ৰহণ কৰিছে না নাই, গ্ৰহণ কৰিব পাৰিছে না নাই, এইটো জাষ্টিফাইড কৰাৰ কাৰণে নিজৰ মানুহ হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে পঠাব লাগে, এইটো ৰাইজসকলে বিচাৰিছে। নহ'লে কোনোবা মাজত কোনোবা ছোট মোটো লিডাৰে তথা দালালে কিবা কৰিব পাৰে না, তেনেকুৱা ধৰণৰ বই ৰাইজসকলে ভাবিছে। এইটো অতি সোনকালে হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে মানে সমাধান কৰিলে মানে বহুত থেংকফুল তেখেতসকলে জনাব, এইটো বিচাৰিছে। মই এই ৰাইজসকলৰ যিটো গ্ৰাসৰুট লেভেলত আলোচনা কৰা যিটো কথা, ৰাইজসকলৰ কথা, এই কথাটো কেপচাৰ কৰি পেলাই মই ভিডিঅ'ত আনিছোঁ। बेखिनि खोथाखौ आं बुंबाय हाग्रामा महिलारी सारनिसिम। रायजो राजाफ्राथ' साफ्रोमबो फैनानै मिडियायाव बुंफैया, आं बेफोरखौ रायज्लायनानै मिडियायाव दिनै फोसावनानै होबाय आरो, जाहाथे हाग्रामा महिलारी सारा बरनाम जाया, बयबो रायजो राजाफ्रा मोनो आरो मर बिटिसिआ स्ट्रं पावारफुल पेकेज फैयो आरो हाग्रामा महिलारिया आरोबाव खुंबावनो मोनो, बेखौ रायजो राजाफ्रा लुबैनायखौ आं फोरमायबाय। थेंक इउ सै माच सानो फोरमायहर। थेंक इउ माच फर वाचिं, लाभ इउ अल।